yes. Lưng đi bơ. Tasty. Bồi à? Kabar nang ko boy ko bore ang YouTube channel law godan video jong legese. Geotang YouTube channel law nei sakna phone faigasin dong omfai hai. Hello. Jeng gini eres lana fairing gorong hai hajo omfai. Hajo tu nungla be ban nang सिनायखासिगोन बिनि इन्ट्र होनांगौनि दरखार गैया ओमफ्राय नायलांबाय थादो जों लोंनो गान फैदों दे रिलेक्स खुला खुलि खोथा लोंनायखौ लोंनाय लाखुमागोन नङा बास नायलांबाय था आरोखि नोंथांमोना भिडिअखौ लोंनायनि टु स्टार्ट मा लाबोदों बे लायबाय आइबि फुल मोनसे ओमफ्राय बेहा वान टाइम आच्छा बेहा दै बथल आच्छा फुल ओमफ्राय नै आंनि हिनजावखौ लानानै खारदोंमोन नैबे थिक थाक सफैबाय हमजाबाय हाजोआव नै जों हाजोआवसो दंफैयो गरमखाय एसे दुगैलाबायफैबाय डाइरेक्टलि केमेरा मोले मोले जायोलै नै बाइकआ गोदान लाबाय नामाब्रा आदाया गोदान मालाबा लालायबाय बोरै खारदोंमोन बिसोरा बेखौ हमजाबाय ना दोखो दोखो बुनो जों लाखिबाय ओरैबो खारनो हाया ओरैबो खारनो हाया मा फंबायनि ए उखियामोन नालाय दिनै आंनिया दे बानायदो जोंहा फेक बानायदो दे रबिखौ नायनांगोन ना बे मा बुस्थु बोखारनानै देखायदो बे ललिपप सेकिन आच्छा चिकेन ललिपप नङा पक'रासो चिकेन पक'रासो जों एसे लोंनोसै मालानि हिनजाव फैबाय जों हनै हिनजाव बसा दाउसो दाउ बयलार जादो बानलु दङ एस जानो लुगैदों मिथिबाय जोंबो मिथियाना लानानै खारनायनि खोथा बेयाव सौग्राव फैगोन होननानै दे येस लोंदोबो टेस्टी बरिया जौ लोंनायनिल' भिडिअ लाग्रा जांसां र' गंफा लायै बेदर फिसा लोंग्रा नायलांबाय दा लोगोफ्रा भिडिअखौ लोगोफोर बयबो अनसायदो जोंखौ जों जौ लोंग्रा मानसि जौ लोंबाय थागोन नोंसोर जुदि अनबासो लाइक खालायबासो जोंहाबो जौ लोंनो फैसा मोनगोन जौनि दाम ना अनाबाथ' जोंबो गैलालै लोगोफोर मोजाङै पक'राया गोथाव खयरानि हो किसे जिरो होबो आमाने के थारा देखो हे लोगो थोङाला बर'लाय जालालै जोंना मालाबा फुल जालाङो बेखौ निमाहा होदो मानो होनबा जोंनाथ' बे सिंगारबो नंद्राया बिदिनो आलामाला लाफा दुगासो जोंनाबो लोगोफोर बेफोरखौ दुखु मोनाङा जोंथ' लाफा दुगासो एसे एन्जय लागासिनो दं लोगोफोर गाज्रि मोना आं एबार लोंनायनिल' हगारनो गोसो जाबायलै ओरैबाबो एम्फौ गाबजोबलाजोबखायो आरोना हाजोआव ओरै हाजोजोबखा आरोखि नोंथांमोनाथ' लामाखौ नायनानै सिनायखाबाय बेनि सिनायखौ होनायनि दरखार गैया गारि गिदिर गारि लोंनायनिल' नै मोजां मोनदोंमोन दे मोजां मोनाखैबा डिसलाइक होनानै गालां उफाय नट चेनेलाबो फिसाखा खामानि गैखाया चेनेला जोंना थ' नायलांबाय था जों लोंगासिनो आरोखि चिकेन पक'रा ना मा होनो बेखौ ट्रिग' लोङा नेट मा बुंबाय थायो बे लोंलानो लोङो ना लोङा नुबाय नों लोङो ना लोङा बिदि नङा एसे रायलायनानै समाधान दंना एसे रायलायनो नंगौ फैदो लोङाबा खिन्थु बथलजों होगोन आं नङाबा जागोन मोसौ जालासै बेदरा बेना बेदरा जाथोंलै मोसौनो रांखायो फंबाय बिदि मालाय जोंबो बेंगलाव टाइम लाथोआव सराव बेरायनानैसो थाखा फैसा जोंबो खामायनानै लानोसै आच्छा बिदि नङाथ' आंखौबो लांफालै बाल लांगोन प्रदि फंबाय बिदि नंद्रायाथ' रायलायनानै समाधान दंना दे लों थ'
उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय